देरबाय नै लाजिदोंआनो नै खुलुमनांगौनो नाङालै नांला कंग्रेचुलेसन्स बर' हिनजाव लोगोफोर सानजौफुनि गाहाम हामलायनाय रेसिपिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। जोङो दायो थांगासिनो हाबा जाहैनो माथो बुंबावनो आरोलाय सिजोनानो हाबानिखाबाथ' हाबानिनो भिडिअ हगारखागोन ना थ' नोंथांमोना बे गाज्रि दामोनसै। ओमफ्राय जोङो थांगासिनो दायो चन्दनाबुरिगाव नै लामायाबो खाथ्रासो। ओमफ्राय जोङो साथाम गाखोखादों आइदै थ' बेनिखायनो माथो खालायबावनो उफायबोथ' गैया जाहैसै आरोना चन्दनाबुरिगावआव नै फैबायानो चन्दनाबुरिगाव बे गलमा साइडनिफ्राय जोङो फैबाय। ओमफ्राय दायो बेयाव थांसै थ' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों मानोना गोबां इन्टारेस्टिं जागोन। बिनि उनावनो जोङो थांगोन कानपुरावबो हाबा जाहैनांगौथ' बेनिखायनो थ'दो बेयावनो थांसै। खोथाया जाबाय आंबो मिथिया अबेखिनियावथाय नङा खिन्थु सोंनांगोनसो। चन्दनाबुरिगाव गामिया एसे गिदिर नालाय थ' थांनानै एसे सोंहैसै र'। थ' जोङो बासफोरखौ नुनानैनो जोङो सानबायखि बे साइडनो जानांगौ होननानै थ'दो दखान एनभेलप दं नामा? एनभेलप गैले क्या जाया भी एनभेलप गैयानो डाइरेक्ट फैसाखौनो अपेन होनांसिगोन। उदालगुरियाव एसे लाजियो नालाय फैसाखौ डाइरेक्ट अपेन होनो। थ' जोङो सफैबाय चन्दनाबुरिगावनिफ्राय नै सिरि माथो बेन्ड पार्टिबो दामाखै नामा? ओइलायथ' जोंना एखेबारे सिङाव हाबसै नै जोंना बिसोरो बियो जादों आदानि फिसाजो हौवासाखौथ' बियादै बुङोमोन हिन्जावसाखौ मा बुङोमोनथाय बावबाय। ओमफ्राय ओइ सासेया ब्लु गाननायाथ' माबा आंखौ आमाय जायो आरो थ' आङो बेखौलाय मा बुंगोन नोंथांमोना जेनेबा आङो बिनि आमाय जायो आरो आङोथ' बेखौ मा होनना बुंगोन थ' नोंथांमोना अननानै कमेन्टसाव लिरहरलाय। थ' हाबसै माथो बिराद सिरिथार। आंखौ नुना लाजिदों ना मानो भिडिअ नायबाय थायो नामा? माथो आंखौ सिनायग्राबो ओंखारबाय माथो। आंथ' सानदोंमोन आंखौ रावबो सिनायनाय नङा नामाथाय। ओमफ्राय अबावथो जिरायहैनांगौ र' बेयाव एसे भिर लोगो हमहैसै र' गथ'खौ देरबाय माथो गथ'आ जोंना स्टाइलानो आलादाखा नालाय बेनिखायनो जोंना अपेन आरोना नै जोंना गथ'आ देरबाय नै लाजिदोंआनो नै कंग्रेचुलेसन्स खुलुमनांगौनो नाङालै नांला कंग्रेचुलेसन्स नै आयौ दामग्राफोराबो बिराद जागासिनो नामाब्रा बिराद सिरिसो मोनलायलायबाय हाबाखौनो ना मादै सिरि मोनगासिनो ना हाबाखौ दासो सिरि बुंगासिनो दानो दामनाय स्टार्ट खालामबाथ' दानो खोमाया रिंलायलायगोन। थ' बे लाइनानो जादों लाइन जाहैसै एसे ओंखामखौनो एसे जाहैसै टाइम जाबाय नालाय। माथो बिराद भिर माथो हनै सोरखौबासो आरो लोगो मोनलायबाय ओमफ्राय जोंहा बेयाव हनै आरो एखमबायसो जोंहा हाबसै बेजोंनो हाबसै एखेबारे बेयाव बेयावनो जिरायनांगोनलै। ओमफ्राय मादै आंनि भिडिअखौ मोजां मोनोनो ना मादै? ओमफ्राय नै मा होनो ओंखाम जानायावबो जों एखेलगे जिरायनो मोनबाय आरोना। नै नायदो गासैबो दायो जानोसै आरोना। चेनेला मा नाम? बड'लेण्ड हेमब्रम। ओमफ्राय मा दं लकेल ना मा? लकेल जानोसैलै अमा बेदरखौ दिनै जाथ'लालै बिराद जाबाय नालाय दाउखौनो जानोसै। सबे इटुवे
दाथ' ओंखामखौथ' थिगसे जाखाबाय जानानै दायो गयबो मोनजायो जों गय माथो नै बिराद बरिया सिलिकाबो दंखायो ओइ सिफियाव सोना लानांगोनलै आंथ' गयखौ जायामोनलै दिनै खिन्थु बिराद मोजां बुस्थुखौनो मोनजाबाय फंबाया नै जा बड'लेण्ड हेमब्रमआ बड'लेण्ड हेमब्रम आदा मोजां ना मोजां आंनिनो फंबाय जायो बियो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना हो फंबायनि चेनेलखौ अननानै ओमफ्राय आंनि न' खाथिनि आंनि फंबाय रायजोफोरा बिराद अननाय होगासिनो बेनिखायनो आरोबाव साबायखर बावो आरोना ओमफ्राय आरो नोंसोरनियावबोथ' थांनांगोन दायो थांनांगोन दहायथ' एसे सिरि सिरिमोन नालाय दाथ' दामगासिनो एसे मोसाहैसै माथो बिराद मोजां दामगासिनो टाटा बाय बाय मा खबर मोजाङानो मोसायै ओंखारलांसै आरोना हगिया जाबाय दानाबा आरो थांसै आरोना मानोना दस्रा जायगायावबो थांनानै कानपुर माने खोमापुराव थांनानै आरो हाबा जाहैनांगोन नालाय थ' बेनिखायनो बेनिफ्राय टाटा बाय जोङो थांसै थ' भिडिअखौ नायलांबाय थादो मानोना कानपुरावबो थांबावगोन आरो ओमफ्राय बिसोरहा एसे थाबायनो एसे खस्थ' नुदों आङो मानोना एसे गोजौ गानदों नालाय सिख्लाफोरा एसे थाबायनो खस्थ' मोनखायो गोजौ गानोब्ला ओंखाम जाखांनानै गय आरो सिलिका होदोंमोन नाथाय सिख्लाफोरनि स्टाइलाथ' बेनोखा नै बेयाव बैग्रि दं नालाय नै बिसोरहा एखेबारे बैग्रिसो जागासिनो मानोना बैग्रि इज मेन बैग्रिजों हायो नामा सोरबा देखायलाय जानानै अंकाय मेजों बैग्रि जागासिनो माथो मोसानोबो बारा मोनासैब्रा बारा माने मोसायासैनो मिउजिकफोरखौसो दायो माने मिलायनाय माने माथो आरोलाय एसे नेबासो मोनगौमोन रे थ' बेनिखायनो माथो बुंबावनो आरोलाय बे लामानो खनलांसै दालै जुलिनि देंखो खोनायोब्ला आफादफोर बैसागोन सौहैयोब्ला गोसोआ आंनि गुलुब जायो नोंखौ सोरबा लायफैसि मोनो